जाहैबाय आरो मथथे खालामगासिनो दं रायजो राजानि सापर्ट भक्तफोरनि सापर्ट माने भगबाननि आशिर्बाद नै बिसोरबो लकेलनि निजोब दे खोन्था बबेनि बुथुवाबारिनि भक्तना भक्त खोन्थादोब्रा दे नैबेथ' बायदेवखा नैबे न'फारानि अ नोंबो फैयो आं दासो दहाय नुनाय मोनदों नै गोबां न'फारानि मंगलियान एरियानि फैदों बिसोर भक्त फिसा गोजा माने गाजा गोमजा दिनै हरसे खेरायनाय जासिगोन आरो आं दा लाइभ होगोन माखासे आइडियाखौ अ नै जोंना मास्टार बाबुआ सोरबा सिनायगोन लकेलनिया नायग्राफ्रा लकेल जों बे माने जायगानिनो बोसोरफ्रामबो जोंहा बे फैखायोना गुरुनाव जों फैयो बे मन्दिराव बे खेराइ होननानै बुङोब्लाथ' आरो बयबो मिथियो जों बेनिखायनो जोंबो गाजा गोमजायै बेयाव फैनानै हरसे जोंनि फोरबोखौ जों माने फालिजोबो आरो फालिनोसै आरोखि फालिनोसै दे नैबेबो बायदेव सिनायगोन बेखौबो बायदेवसो बेबो मानो सिनाया जानो बिदिनि अनसायफुरिनि बेहायनिनो भक्त मोजां मोनदोंना मोजां दे जों बिदिनो खुंबाय थानो हाथों आरो ना र' आं दा माबा होनसै ओंखाम जानायखौ देखायनोसै आं नोंसिनो नायलांबाय था दे एसे कमेन्ट हो सोरबाफोर लाइनाव दङब्ला नै ओंखाम जाबाय माबादि जादों ओंखामफ्रालाय मोजां ना मिरामिस गोथावथार बिसोर बांगाल दबानि बिसोरो काजलगाव बांगाल दबानि गोथावानो जुरगैया सिनायगोन मिरामिसबाबो सोरखौबा गोथावथार लकेलनि नायग्राफ्रा मोजां ना संनायफ्रा थिगैनो जादों दा औ दे बिसोरो एलाय जाबाय आलासिफ्रा नै बिसोरो माबानि सुबाइजार थांगाबारिनि बिसोरो भक्त ओमफ्राय जाबाय नै बे बायदेवलै बासुगावनि गोथावथार गोथावथार ना नंगौना बायदेव नोंखौ सिनायगोन सोर नै जोंना डाइनिं माबाया कर्नारा संगासिनो दं सिखावफ्रा नै बिसोर जाहैबाय माबा खाम पार्टि बिसोरो बिथांमोना मोजां ना जानायफ्रा देलै जाब जुब रायजोनि संनाय माथो ए ना ओंखाम नांबावगोन नामा एसे नांला दे नै बियो माने भुटि आसाम जोंनि भक्त जाखांबायना आदा दे माने बेयो आंनि न' जाहैबाय मोनाथ' आं लाइभखौ होफेराखैमोन दिनै प्रथम होनाय जाहैबाय आरो माने खेराइनि फोरबो हिसाबै नै बियो बिबोनाय मेन्देला लाइभ प्रग्राम माने बुंनो थाङोब्ला बर'नि जेनाखि खेराइ जेखिजाया माने धोरोमनि बेलायावहाय माने हिन्जावफ्रा बांसिन आग भाग लायो आरो खार'ना बेनो माने हिन्जावफ्रा धोरोम निथि गासिबोखौ माने माबानाय जायो आरो भाग लानाय जायो धोरोमनि गियान माखासे न'खर फोसाबनाय गासिबो हिन्जावफोरनियावनो थाजोबनाय जायो आरो ओंखायनो दा मथथे समाजावहाय जों हिन्जावफोरनि सायावल' हगारनाङा हौवाफ्राबो जों जेखि जाया धोरोम ब्रह्मआनो होन खेराइआनो होन गासिबो माने हौवाफ्राबो एसे आग भाग लानांगौ आरोखि खारन बेयो मोनसे समाज जाहैबाय नालाय समाज दानायाव माने गासिबो हिन्जावफोरल'जों जाया हौवा हिन्जाव ज' जानांगौ होमब्लासो गोग्गोम जायो आरो औ नै जोंना बेवाइया माबा नायदोंलै कार्टुनसो नायदों कार्टुन नायदों औ नै जोंना मावथि माने 8 मिनिट जाबाय जायखिया आं दा प्रग्रामखौ खोन्थानोसै नोंसोरो नाय सोरबाफोर जुदि फैयाखै नायनो गोसो खेराइनि सोमोन्दै एसे मिन्थिनो गोसो सोंनो हागोन माने बेयो फार्स्ट लाइभ जाहैबायथ' दा माने आयदाफोरखौ आं लाइभ खालामनाय जागोन आरो धन्यबाद नों मबाइलाव थाबाय थाना थाबाय था संबा बिदि नेबाय थाथ'नो हाया